ओइ हेल'। खोनादो। ओइ बाबा गोबावसो दं याहोना साइनलायफिननां दे। ओके। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। ओइ हेल'। Um, सिरिजों वेटिं जाबाखौ। दुगुरावलै। ए ओइ आं दहाय बिजिसो दाव। ओइ खोनासं ग्रामासि। अके बाय दिंनां। ओइ हेल' बिदि जादु। दंलादु ओलेनिं। मला माइखाना? दिंया आंला निंखिसे हामजावबा निंखिसे जनलाबा निन्नि कॉल किसे फाइनांसि बावहि जनलाबा ग्राव माइसे थिनां हामिया दामाइन दे। माइया थि आनि हाबसावहा मलाई दंलादु इलिबो गोनां जादु ना। दुनिहा गारि दं, बाइक दं, न'बो इलि मोजां दु। वाव हामबाखिनिं माइखादा नियाला नालाय बखाजासि दं फुथिं निं। ओइ निं आंहे गोबां निं हामजावला खामो ना। दुहा पकराव कि सिंहि नाख्लाय मखो दाटिसका निं सेरगे हामजावबा ओके माइ लाखादा।